बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बर' हारि आरो बर' थुनलाइनि थाखाय मोनसे गोग्गाथावना खौरां बर' थुनलाइनि फोथाराव फिन सासे बर' आइजोआ गावनि रोंगौथिजों हादोरारि थाखोआव आवगायनो हाबावबाय। डक्टर इन्दिरा बर'आ साहित्य एकाडेमि बान्थानि थाखाय सायख'जाबाय। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बर' बिफाननि बिबुंगोरा डक्टर इन्दिरा बर'आ 2021 बोसोरनि बर' राव दानस्लायनायाव साहित्य एकाडेमि बान्थानि थाखाय सायख'जाबाय। मख'नो गोनांदि डक्टर इन्दिरा बर'आ जयन्ती गगৈनि लिरनाय असमिया सल'मा हिरिम्बाखौ बर'आव रावआव दानस्लायनानै हादोरारि थाखोनि सनमान गोनां गोजौ थाखोनि थुनलाइयारि बान्थाखौ आवग्रिनो हादों। बे बाथ्राया थारैनो जोबोद गोजोनथाव आरो गोग्गाथावना। मोनसे फोसावथाय खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालियाव देग्लायनिफ्राय 10 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो। फरायसुला आरो फरायसुलिफ्रा थाखो 10आव मुं थिसननो गोनो गोथो जानानै दंब्ला एबा देग्लायनि मेट्रिक आनजादाव उथ्रिना गुबुन फरायसालिमाफोराव मुं थिसननायाव मानिबाफोर जेंना नुजाथिदोंब्ला नोंथांमोना जिंगा दासि। खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालिया नोंथांमोननो थाखो 10नि सोलोंथाइ लानो खाबु होदों आरो बे फरायसालियाव दा मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे फरायसालिया उदालगुरि जिल्लायाव दं। मख'जाथावदि बे फरायसालियाव देग्लायनि मेट्रिक आनजादाव गासै 80 सा फरायसुला फरायसुलिफ्रा गासैबो मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हादों। बे फरायसालियाव थानो थाखाय हस्टेलनिबो सुबिदा मोननो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय 6003576723 8486610047 आरो 9101511040 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।